राजभवन पहले राज ने ये किंगडम का ऐसे इम्प्रेशन होता था, मगर अभी डेमोक्रेटिक सिस्टम में आम पब्लिक का इलेक्टेड का एक होता है, इसलिए ये राजभवन को नाम चेंज करते हुए लोक भवन के नाते तय किया है। ये कल से इसका नाम लोक भवन होगा, ये तय करे हैं और इम्प्लीमेंटेशन कल से आएगा, 1 दिसंबर से आएगा। अमो ब्लैक खान नंगमनी को जे जिनी राजभवन टंगमनी रासामल निसिमी मोतिनिन सिमी लोक भवन नुई थाना निहने मिया गवर्नर साकलाइका तामनि बागै अमुं सलाइजाखा अमो ताबुक बो जों लाइबुमा जुदि रिगि फाइखाखाय साइमेया गोबां मा हास्तेवनो रासामल दंनि गोबां मुखुमु हुकुमु रखं थांगो आबो सलाइजागिया जिनि तिफ्रा हास्तेव हंखाखाय अबो सलाइजागै दंगो। जों नुखा कांग्रेसनि आमालो जे निनि IGM ताबुक जे तंगमानि विक्टोरिया मेमोरियल हॉस्पिटल टंगमानि म सलाइजाखा एक अमते हाइके नचिनि ताबुकनि अ जरावबो सलाइजागै दंगो। हिंखाय टाउन हॉलनि न मुंबो ताबो सलाइजाखा ताबुखाय राजभवन न सलाइनानि बागै चाइतगै दंखा दिनिन सिमे राजभवन मुं कटालंगै थांसेनाय अमंखा चिनि लाइबुमा न फुनानि बागै कायसा चाइतगै दंगो। अमनो जों माका सलाइनाय आं जतनो नकयनाय जत हास्तिनि लुकुनो नकयनाय जे अमनि बिरुद्धे जों मा बसालायनाय खरां माति सानाय कगमा सानाय ताय मुभमेन्ट मा खालायनाय तामनि हिनबा अमतिखायनो तरक तरक खायै मुं सलायै चिनि लाइबुमा न चिनि सलायै जोंनो कमरिनानै थाङै दंगो। अमनि याकनि जों चिनि लाइबुमा न नारंनानै हिंखाखाय जों खरां माति सानाय मुभमेन्ट मा खालायनाय अम साराताय कुनो लामा चिनि करै ताखुरो बखरो आं खाख्लायो नरक जत्तनो अमनि बिरुद्धे बुसानाय खरां तिसानाय ताय मुभमेन्ट नखनाय हनाय हामबाय जतनो।